हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ मिथिनो थाखाय अन्नानै नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि सेथि आपडेटआनो जादों BN टफि भिडिअ चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों गिबि शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैदों। बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों मोदैया फोरमायो। बिथांमोनहा बे शर्ट फिल्मनि भिडिअखौ बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय। थारैनो बिथांमोननि शर्ट फिल्मनि भिडिअआ बयनिबो गोसोखौ बोनो हानाय, सोमोनांथाव, बाख्नायजाथाव, नायबाय थाथाव शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय साबसिननिफ्राय हामसिन शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। नोंथांमोनहा बिथांमोननि मोदैया फोरमायो शर्ट फिल्मनि भिडिअखौ दासिमहालागै नुवाखैबा बिथांमोननि चेनेलाव थांना नायनो हागोन। बिथांमोननि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।